Good afternoon लोगोफोर welcome back to my YouTube channel with another video. So नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। I hope आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। So नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखादों आं दिनै मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। So दिनै आं नोंथांमोननो जोंहानि जि न'नि थासारि बा न'नि सोरगिदिं गासैखौबो आं न'आव थानानैनो ब्लग खालामनो सानदों। स' नै समा बाजिबाय 12 रिंगा जानोसै। स' 12 रिंगा जासिगोनखाय आं गोजोन सानजौफु थामहिनबा गुड आफ्टारनुन होननानै डाइरेक्ट इन्ट्र' होखाबाय। स' बिनि सिगांनो आं मोनसे नोंथांमोनखौ साबायखरसो बावनो लुबैदों। मानो होननानै बुङोब्लाथाय नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि अनसायनायाव आंनि चेनेला थारैनो 3000 साबस्क्राइबार्स कमप्लिट जाबाय। स' बेनि थाखाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै जे 3000 साबस्क्राइबार्स खालामना होबाय बेनि थाखाय। स' बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहानि न'नि सिथ्लायाव सिथ्लानि साइडखै नायनो हागोन बेवहाय आलु बिफां दं, नैबे फान्थाव बिफां, बेनिफ्राय नै बिराद समायना समायना बिबारफोर गायना दोनदों बेवहाय बिबार बारथ'वाखै। स' बेनिफ्राय आं बुंनानै होनि गोबाव सान जाबायमोन अखा हायाखैमोन नाथाय थांनाय हरनि 12 रिंगानिफ्राय जोंनि बाक्सा जिल्लायाव अखा हानायानो हानाय 10 रिंगासो जाबाय बा 9 बा 10 रिंगानि गेजेरावसो अखाया थाबथाबाय। बेनिफ्राय साइडथिं फुख्रियाथ' बुंलायलांबाय दैया, बेनिफ्राय हाब्रु जाजोब्बाय नै लामा न'नि सिथ्लाया हाब्रु जाजोब्बाय नै नायनो हागोन बे जोंहानि न' नोंथांमोना बयबो मिथिखागौ बा बयबो मिथिखायो आं ब्लग्सफोराव दिन्थिबाय थायो। बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि न'आव खान्थाल दंना गैया? थ' जोंहानाव माने खान्थाल दङ। आं नोंथांमोननो शेयार खालामनि जोंहानि खान्थाल बिफाङा आइ गेस फांबानि बारा दङ दै नै खान्थाल बिफां बेयो जोबोर समायना फिथाइया। बेयावबो खान्थाल फांसे नैयावबो फांसे फांथाम दं बेवहायनो खान्थाला। बेनिफ्राय बैथिंबो फांनै दङ खान्थाला। थ' टटेल फांबा आरोना। नाथाय देग्लाय बोसोराव जोंहानियाव थाइजौ बिफां दंब्लाबो थाइजौ फिथाइ थायाखिसै। नै बेबो थाइजौ बिफाङा फांसे नाथाय बेखौ थानाय दाननानै होनाय जादों। बेनिफ्राय बै फांसे थाइजौ दंमोन बे फांसे, बेनिफ्राय बेखौबो बे थायाखिसै आरोना। नोंथांमोना जोंहानि बारिखौ नायनो हागोन नै बे गय बारि गोजा गासैबो नै गय ग्रोम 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 ग्रोम। नाथाय बे गया बोरायजोब्बाय दै गासैबो बोरायजोब्बाय आरोखि ना। स' बेनिफ्राय नोंथांमोननो आं बुंनानै होनि नोंथांमोना जायफ्रा फुराना इउजार्सफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ कि आङो आबैमोननावसो थायो होननानै आं माजे माजे ब्लग्सआव बुंखाबाय थायो। स' आङो उन्दैनिफ्रायनो थायो आबैमोननाव। आं नै सुइचखौ अफ खालामग्रोनि। स' बाहेरनि सुइच बेयो लाइटनि। लोगोफोर नायनो हागोन नैबे न'आ PMAYGनिमोन। न'आथ' ओंखारबाय ओंखारनाया दरजा खिरखि होनो गोनां दङ आरो फ्लुरखौ प्लास्टार खालामनानै थानांगौ आरोखि ना। बेनिफ्राय नोंथांमोननो नै जोंहानि लामाखौ खिन्थिनानै नै बे मेन लामा, नैबे मेन लामायाव दं नै फांसे समायना साइनारस गोजा जबा बिबार दङ। बेनिफ्राय नैथिंजाय नै इन्ट्रिया नै ओरैहाय जायो नै बेवहाय लामानि मोखाङावनो जोबोर समायना समायना बिबार होरि गायनानै दोननाय दोङो जोबोर समायना। अखा गैयैनि जाहोनाव नै बे बिफाङा बोरैबा जाबायमोनानो। नै बेवहाय नै नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे जाबाय नारें लेबु फिसा दै, बे जायखौ जोङो लोमजानायाव जानो हायो। मुलि जाब्लाबो बेखौ जानो हायो आरो जेबो दानगारा बेयो। दहाय आं बुंदोंमोन जे खान्थाल फांनै दं नैबे फांसेयानो, बेनिफ्राय बै भितराव फांसे दंबावो, बेनिफ्राय नैबो लेबु बिफां। बेनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना नै बेवहाय नै दै थालायबाय आरो नै बेवहाय नै दै थाबाय। बैयाव खोथिया दङ जोंहानि। नोंथांमोननो आं खनसेनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो खिन्थिदों। नैबे जाबाय न' लुनायाव लाबोनाय बालामोन बेयो। बेनिफ्राय बेखिनियानो नोंथांमोना नुजोब्बाय आं गासैबो सोरगिदिं खिन्थिजोबदों माबायदि रावबो गैथ'वा दा बर्थमान न'आव। दिनै अखा हादों नालाय दुब्लिखौ नायनो थांदों एसे जोथोन लादों। बेनिफ्राय नै बेवहाय नै लाइथ' नङा मुला नामा बारा सिनाया मैगं थाइगंफोरखौ। नै जोबोर समायना समायना बिबार गोजा बेफोरो नै समायना समायना
नैबेवहायबो फान्थाव फांसे दं नैबेवहाय सबाय बिमा बिफां दङ जोबोर बरिया जोबोर समायना सोरगिदिं माने माबा मोनसे जिनिसजों बुंफबजोबनाय आरोखि माने नैबेवहाय थालिर बिफां दं नै फिथाइ थाइबाय नैबेवहाय गय सोमना दोनदो दै बेवहाय बियो माबा बाल्थिङाव गयखौ सोमना दोनदों स' नै आं दहाय बुंनाया नै फख्रिया दै बुंजोब्बाय माने अखा हानानै रानथाबजोब्बायसोमोन दैया बुंजोब्बाय बेनिफ्राय लाइना फुंनिफ्रायनो लाइन गैखाया आं पावार बेंकआवसो दान्दिसे सम होदोंमोन खान्थालाबो नै थाइसे सिरिनानै नै बेवहाय दोनदों दै ट्रेक्टर फिसा जोंहा न'आवनो दंखायो बेजों हालेवहैयो नाथाय दा दैज्लांबाबो दैज्लाङा बारग'लांहां सम जाबायानो दैज्लां जोबस्रिबायानो बे समावसो दिनै अखा हाबाय बेनिखायनो मानसिफ्रा एसे माइ गायसिगोन जुदि अखाया हाबावोब्ला नाथाय अखा हागोन ना हाला बेखौ आं दा बुंनो हाला डाइरेक्टलि स' बेनोमोन बेखिनिखौनो आं ब्लग लाबोबाय न'नि थासारिखौ दिन्थिबाय आङो आंनि न' माइ ह'म आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय स' नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनै एसेयावनो फोजोबथ'बाय स' जायफ्रा जोबजासिम नायबाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जायफ्रा नायनानै होबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय